खुलुमबाय hellovlogsb ब्लग नायगिरि नोंथांमोनखौ फिन खनसेबाव आंनि hellovlogsb ब्लगाव बयखौ बरायनाय थाग्रोबाय दिनैनि भिडिअआ माखासे कमेन्ट्सनि सायाव रिप्लाइखौ होनो नाजागोन आङो जेरै थांनाय माखासे भिडिअसफोरनि रिप्लाइफोरखौ आं पिक खालामनानै माखासेखौ होगोन एन्ड स' बेखौ फरायनायनि सिगां मोनसे खोथा बुंनो सानदों जोंहा आदित्य खाख्लारी ट्राइबेल संगनि मानगोनां आदित्य खाख्लारी सारा मा बुंदों बेखौ एसे नायना लाग्रोनि भिडिअआवहाय बेनिफ्राय बेनि बागै एसे सावरायगोन आरो मानगोनां जोंहा CM प्रमद सारा मा बुंखो बेखौबो नायना लादोनि बेनि उनाव माखासे कमेन्ट्सफोरखौ फरायनोसै स' भिडिअखौ जागायनोसै गुवाहाटी हाइकर्टआव केस होदोंमोन PIL बे PIL केसनि जा जाजमेन्ट बे जाजमेन्टआव BTR नि जेरावहाय ट्राइबेल बेल्ट ब्लक दङ बे ट्राइबेल बेल्ट ब्लकनि एनक्रचारफोरखौ रिमुभ खालामनो थाखाय जाजमेन्ट होदों थ' बे जाजमेन्टखौ फल' खालामथारनांगोन आरो बे फल' खालामनो थांनायनि बेलायाव BTC सरकारा दाबावै बिथांमोना नटिस सार्भ खालामदों चिरां आरो बाक्सानि खायफा गामियाव नटिस सार्भ खालामदों बे नटिस सार्भ खालामनाय खामानिखौ जोङो साबायखर बावहरदों जोङो वेलकाम खालामदों बे मोजां खामानि जादों किन्तु खालि नटिसल' सार्भ खालामब्ला जाया एभिक्ट खालामथारनो नांगोन as per the chapter 10 of the Assam Land and Revenue Regulation Act and as per the judgment in the case of PIL 78/2012 Pradut Bora versus Assam जितु केस बे केसाव जा जाजमेन्ट होबाय बे जाजमेन्टखौ इमप्लिमेन्ट खालामनाया BTR गभर्नमेन्टनि डिउटि आरो बे डिउटिखौ बिथांमोना फालिथारनांगोन आरो बे मोननै मोनथामल' थावनियावल' नङा आरोबो गोबां माने एनक्रचार दङ BTR एरियायाव 11 ट्राइबेल बेल्ट 8 ट्राइबेल ब्लक दङ टोटल 19 ट्राइबेल बेल्ट्स एन्ड ब्लकआव गोबां एनक्रचार दङ नन प्रोटेक्टेड क्लास अफ पिपला बिसोरो आवग्रिनानै लानानै दङ फर्सफुलि हाफोरखौ आवग्रिनानै लादों बै एनक्रचमेन्टफोरखौ जा रिमुभ खालामनो थाखाय हाइकर्टआ जाजमेन्ट होदों आरो बेखौ बिथांमोना मावफुंनो थांनायनि बेलायाव बेखौबो नायनांगोन जाहाथे जोंनि प्रोटेक्टेड क्लासफोरखौ जाहाथे टाच खालामा जोंनि बर'फोरखौ जाहाथे टाच खालामा ट्राइबेल माहारिफोरखौ जाहाथे टाच खालामा आरो जायफोर सुबुङा ट्राइबेल बेल्ट ब्लक कनस्ट्राक्शननि बा कनस्टिटिउसननि आगोलनिफ्राय थानाय मानसिफोरखौबो बिथांमोना टाच खालामनो हानाय नङागोन बेयो मोनसे आयेननि मोनसे बाथ्रा दा बेवहाय आयेना मोननै साइडथिंबो नायो दा बेखौ जायफोरा न'खराव मानसि थैजादों बिथांमोना हदाय दुखु मोनो आरो बेबायदिखौ जोंबो दुखु मोनो दा नंखायनो दिनै बेखौ आयेनगत भाबे बिथांमोना बेखौ मोनदों नाथाय न्याय अन्यायखौ नायोब्ला बियो दुखुनांथाव जादों आं बेखौ सानो दा जियानो जा जे बे मोनसे आयेननि बिजिरनाय बेखौथ' जोङो उल्था खालामनो हाया नाथाय जाय भिक्टिम जादों बिसोरजोंबो जों अरायसम जोंनि गोथौ अननाय सिबिनाय दुखु मोननाय गोरबोनि बेखौ अरायसम लाखिबाय थानांगोन बिखौ उइथड्र खालामनायनि थाखाय प्रसेस जाबाय थादों नाथाय केसफोरा खनसेयावनो फैजोबोखाय बेखौ हायाखै आरो माखासे हाइनेस क्राइम दङ जायखौनिखि बोखारनो होननानै बोखारनो हाया दा बिनि सायाव चिफ मिनिस्टारजों रायलायनाय जादों आरो बिथाङा थाबैनो माबा मोनसे मोजां बेबस्था लागोन होननानै बुंदों नांगौबा NIA जों रायलायगोन नांगौबा CBA जों रायलायगोन गासैजोंबो रायलायनानै बेफोर केसखौ बोखारनायनि थाखाय बिथाङा माखासे राहा लामा लादों गोबां सुबुंनो नटिस होनाय जादों इभिक्सन बेखौ लानानै इभिक्सनखौ लानानै दिनै जिखौ बाथ्रा बुंदों बेयो जोबोद बारा बेबायदि दावराव दावसि जानायनि थासारि नङा मानोना कर्टनि केस बियो कर्टआ जेला बुंगोन अब्लाथ' एक्सना जागोन बा कर्टआ होनाय लोगो लोगो बेखौ माखासे खामानिया जागोन नाथाय जोंनि थांखिया बिदि नङा जे सोरखौबा हुलुस तुलुस होखारनाय माबानाय बायदिसिना बेखौ लानानै जों सानाखै दा बेनिखायनो आयेनगत भाबै जेरै जायो जों बिदिनो थांगोन अके स' जोङो एभिक्सन दाख्लै जोङो तामुलपुर डिस्ट्रिक्टआव सोनाय बेनिफ्राय माखासे भिडिअसफोर दङ बेनि कमेन्ट्सफोरखौ फरायनो नाजागोन आङो हाजोबगोन ना हाजोबाथाय बांद्राय गोलाव जालांगोन नामा खिन्थु नायनि बेसेबां हायो स' जोबजासिम नाय रायजोफोर भिडिअखौ जोबजासिम नायब्ला अब्लाना गासिबो खोथाखौ मोजाङै बुजिनो हागोन रंगुल बर' आदा बिथांनि माखासे कमेन्ट्सफोर दङ स' बेखौ फरायनि बिथाङा मैया नुजाफिनबाय फिन खनसेबाव आरो माखासे खोथा बुंलांबाय बिथाङा स' आं बेफोरखौ बुंबाय थाला नोंथांमोना नायनो हागोन डाइरेक्टलि बड'लेण्ड रादाब यावहाय बिथाङा मैखोम एडिटर चिफजों मोगा मोगि जादों चेनेलावहाय
माखासे खोथा सावरायदों माखासे खोथाबो बुंलांबाय स' दा बेनि सायाव जोंहा रंगुल बर' आदाखौहाय रायजो राजाफ्रा बोरैहाय समाजाव एक्सेप्ट खालामो स' बेखौ जोङो एसे फरायनानै होनि थाबाय था भिडिअ'आव इन्ट्रेस्टिं जागोन दा बेवहाय आरो सोरबा खायसेया आरो साइड फारसेल' भिडिअ बानायदों होनना बुंलायगोन दे आं बेवहाय कमप्लिटलि होनखादों आं बेवहाय रावनिबो पार्टिनि सापर्टआव बुङाखै खोथाफोरखौ आङो जा नुदों जा बुजिदों बेखौसो आङो डाइरेक्ट बुंदों आरो फोरमायदों नोंथांमोन सिगाङाव स' जि भिडिअखौ होगोन आङो बेनि टाइटेलखौ बा बेनि लिंकखौ आं डिसक्रिपसनावबो होगोन नोंथांमोना फिन खनसे नायफिनबानो जाबाय अके स' दिनै कमेन्ट्सखौ फरायगोन आङो कमेन्ट्स फरायनो लादों जोंनि मोनसे भिडिअनि टाइटेलनि सायाव आं डिसक्रिपसनाव लिंकखौ होना दोनगोन नोंथांमोना चेकआउट खालामबानो जाबाय स' बेनो जाहैदों बिटिआरनि गोहोआ बर'नि मा मोजां हाबा मावदों एडभकेटनि बेसेन गोसा बिबुंथि आरो बेनि माखासे कमेन्ट्सफोर फैना दंमोन स' बेखौ फरायथिना होनो सानदों नोंथांमोननो गोबाव जाबाय आं बेखौ लाबोनो होनना सानबाय थादोंमोन बेनिफ्राय रंगुल आदानिबो माखासे कमेन्ट्स दङ बेखौबो फरायगोन फार्स्टआव बेखौ फरायग्रोनि अके स' फार्स्टआवनो दङ इस्माइल दैमारि 5553 बर' साहित्य सभा मा लिरखो बियो मा लिरदों इस्माइल दैमारि गिबियावनो इस्माइल दैमारिनि मेसेजखौ फरायना लानि बयखौबो फरायलांगोन दे समानै मोजांबाबो गाज्रिब्लाबो खायसेया बुङो नालाय बासि बासि फरायदों होननानै ओंखायनो फारसेनिफ्राय फरायलांगोन स' बर' साहित्य सभा एबसु एन्ड आदार बर' अर्गेनाइजेसन मास्ट फाइल PIL एट दि गुवाहाटी हाई कोर्ट बिफोर जजेस फ्रम मिजोराम फ्रम नागालेण्ड मिजोराम जजेस फ्रम नागालेण्ड मिजोराम इमिडिएटलि स' बिथां एबसुआ बिटिआर एकर्ड खालामनाया बिग मिस्टेक जाबाय खोमा दैमालु गयारि बिथाङा बुंदों के बेखौ नोंथांमोना बिजिरनो हागोन मोजाङैनो एकर्डआ माब्लाबाबो गाज्रि जाया एकर्डआ थिगानो नाथाय बेखौ बेसेबांसिमहालागै मावफुंहोनो हायो बेसो आसोल खोथाया आंनि साननायाव आरो BR ब्रह्म बिथाङा लिरदों बैसोर मैखारि लांसुनिया निहाथ उदखारि फारियै उरखावगोरा रोंगोरा गबिन्द मोननि गोरोन्थि मैखारि लांसुनिया थगायनानै जाग्रा निहाथ जोलैनि हांगार प्रमद एबसुनि बाथ्राखौ बुंला प्रमद लांसुनिया मानसिनि सिरियावनो गोलैया बिटिआर गोरोबथाया बर' हारिखौल' अलखदाव खोख्लैयाखै बे गोरोबथाया गासै आसामनि ट्राइबेल हारिफोरखौबो लोरबां खालामदों लाजि फोनांदों सार हाग्रामा महिलारि सार चन्दन ब्रह्म बिथांमोनखौ लानानैनो आसामनि ट्राइबेल सुबुंफोरा जोबोद गोग्गायोमोन बेफोर देरगानाय जौगानायखौ बै गोजौआव मख'जानाय लांसुनिया उदखारिफ्रा दिनै नोरजिया खालामबाय अके स' बिथाङा बिदि लिरदों बिथांनि साननाय बियो बिनि सायाव नोंथांमोना कमेन्ट्स हरफिननो हागोन बेनिफ्राय इतिहास दैमारिया लिरबावदों आरोबाव इनजास्टिस टु बड' पिपल आर राइजिं हाई आसाम गभर्नमेन्ट इज एगेन्स्ट द बड' कमिउनिटि बड' पिपल आर नट सेफ इन आसाम एन्ड दे आर नेग्लेक्टेड एन्ड हेरेस्ड बाय आदार कमिउनिटि स' बियो थारैनो माखासे बिथिङाव जों नोजोर होयोब्ला जोंखौ गुबुन हारिफोरा एसे गादबनो नाजायो स' बेखौ जों नायनांगोन नोजोर होनांगोन मोजाङैनो बे एक्सुवेलि नंमारगौ थारैनो बेबायदि जोंनि बर्थमान दानि थासारिखौ नायोब्ला नोजोर बोनानै नायोब्ला बिदि जागासिनो दङ आरो थाब फरायलांसै गोबां दङ बिराद बुरजा दङ ओमफ्राय फरायख'नो हागोन ना हाया मिथिला इउजार DS9HH आ बुंदों सेन्देल गानहोनांगौ बर' लिडारफोरखौ सोर सासेखौ गानहोनो अके लावगा बर' UPPL सरकार गो बेक UPPL सरकार मुर्दाबाद रायजोफ्रा बयकट खालामनांगौ हारिनि बेरेखा खामानि मावग्रा पार्टिखौ जोंनो मानो नांगौ अके पार्टिखौ जों दसि होला पार्टियाव जिखुनु पार्टि बा दल संगठनाव बेबायदि माखासे गाज्रि दैदेनगिरि बा गाज्रि लिडार्सफोर थायो जायनाखि रायजो राजाफोरखौ मिसलिड खालामो फल्स माने मोनसे फल्स प्रेस होनानै मानसिफोरखौहाय बिदिनो फिदिं फिदा थगायफ्लेबाय थायो नाथाय पार्टियाव जोङो सोलाय सोल' खालामनानै मोजां मानसिखौ दोनोब्ला थारैनो गासिबो पार्टिया मोजां जागोन होननानै आं सानो आरो स' बेवहाय सानैसोनि नामखौ जों बुंनो हायो जेनेबा
खिन्थु सारा पार्टी हिसाबै जोङो गाज्रि बुंनो हाया दै मोजां मावनो लुगैग्राबो थायो अके बेनिफ्राय बहा थांखो भारती Burma. Advocate is good speech. Thank you so much and keep it up. God bless you. Gosanthang. Okay. Good morning, brother, and good news. Thank you. Dahi Brahmo, 100% right, brother. User FK5QZ. Congratulations, sir. Sijay Bangsiari. Congratulations, bro. Go ahead, bro. Due to Poriborton, your speech is right. Okay. Sushil Basumutari. Thank you. Dipon Basumutari. Powerless Sorkar. Biye आंबो एसे फिल खालामदों गोबां पावरलेस जानाय बायदि मोनदों माने कोलिशन गभर्नमेन्टआव बेबायदिया जाखायो होननानै आं बुजिदों आरो सेन्ट्रेलावबो थाहैबाय स्टेटआवबो थाहैबाय नालाय बिथांमोना बुजिदों जानांगौ आं सोरखौ बुंदों स' बै दोलोफोरा जेब्लायबो तारमाने रिजनेल सेन्टिमेन्ट्सखौ लानानैहाय खामानि मावनो गोब्राब मोनखायो बिथांमोना स' बेवहाय जोंनि रिजनेल पार्टिया डिसिसन लानायनि सिगां बेखौ बिजिरग्रोनांगौमोन खिन्थु दाथ' मावफैबाव बोसोर खनथाम जोबलांबायानो स' जोबथारथोंसै ओमफ्राय उनाव बिजिरनो हासिगोन रायजो राजाफ्रा अन्थाइ मुसाहारि गुड लाक ब्र' अके स्पेलिंआ एसे बोरैबा जाबायलै अके गुड लाक ब्र' अके दिफिन वारि प्रमद बर'आ बिटिआरखौ सालायनो थाखाय सिजायाखै फाननो थाखायसो बिटिआरनि सिएम जादों दजुन ब्रह्म इउपिपिएल आरो बिपिएफआ जेब्लासिम दिसपुर आरो बिजेपिनि गलाम जानानै थागोन अब्लासिम बर' हारिया मोनफानि उनाव मोनफा लांबाय थागोन स' बियो मोजां कमेन्ट हरदों बिथाङा स' जोङो बिदि गलाम जाना थायोब्ला बेखौ प्रेसार होलायनानै स' बेवहाय थार्ड पार्टियासो माखासे सुबिदाफोरखौ जोंनिफ्राय सेनानै लांगासिनो दं आं बेखौ थांनाय माखासे भिडिअफोराव बुंखाबाय स' थिग बेबायदिनो जोंनि माखासे सुबिदा उसुबिदाखौ नोजोर बोनानै बिथांमोना जोंनिफ्राय माखासे चान्स सुबिदाफोरखौ लागासिनो दङ स' बेखौ जाहोनाङा जों मालायनि सायाव सोनारनाङा सोनारोब्लाबो समखौ नायनानैसो नारा नाथा बेबाबो जुजिलाय थानायावनो जोंना नैबे थार्ड पार्टिया जोंखौ जोबोद नाख्रेबनो साहस मोनदों ओरैजाय बे मोनसे भुल मावबा बै मोनसेया नारगोन बै मोनसेया भुल मावबा बे मोनसेया थुगोन अब्ला बैसोरो मा जाहैयो कोलिशन गभर्नमेन्ट नालाय नोंसोर गाज्रि मावब्ला नोंसोर जोंनि खोथा खोनासङाब्ला जों नै ओरैजाय सरकार दाफिनसै होननानै बे बुंनाय माखासे जानो हागौ थानो हागौ बिसोरनि गेजेराव बेनिफ्राय महिमा नार्जारि गुड लाक ब्र' अके थालांबाय नामालै गोबां थालांबाय माथो अके सुमिर नार्जारि डिभाइड आसाम 50-50 न' बड'लेण्ड न' रेस्ट बेखौ उननि समफोराव मोनथिसिगोन डिभाइड आसाम 50-50 जाबावगोन ना जाबावला बर्थमानथ' जोंहा मानगोनां दिपेन बर' सारा सिरिथार जोबोद बिथाङाबो इन्डिपेन्डेन्टलि खामानि मावनांगौ जों खावलायो आरो स्पेसियेलि पलिटिकेल फ्रि जानानै बेबायदि माहारियारि आफादफोरखौ सालायलाङोबा साबसिन मावनो खाबु मोनो होननानै आं सानो ओमफ्राय बेफोर गासैबो बै समनि फिसा पि बर'नि थाखायनो जानो हमलांदों मानोना बिनो बिजेपिखौ बिटिआरआव एन्ट्रि होनानै दिनै बेफोरबायदि जाथाया जाफ्लाबाय थायो सम स' कमप्लिटलि तारमाने बिजेपिआ आवगायनिफ्रायनो एलायन्सआव दंमोनबाबो पार्टनार हिसाबै दंमोन सहयोगि दल हिसाबै दंमोन खिन्थु बेबायदि कमप्लिटलि जोंनि बिटिसिआव बिथांमोना हाबनो सुबिदा मोनाखैमोन नाथाय थारैनो जों बुंनांगोन दिनैनि समाव जोंहा मानगोनां सिएम प्रमद बर'नि दैदेननायावहाय दिनै बिथांमोना जोंनि बिटिसिनि लेजिस्लेटिभ एसेम्ब्लियाव हाबनायनि खाबुखौ मोनबाय आरो गोबां बिदिनो भितोरिया ओनसोलफोरावहाय हाबनानै पार्टि दाफुंनायखौ जों नुनो मोनबाय स' माखासे 17 बोसोरनि खोथाखौ जोङो नायहरोब्ला थारैनो जों बुंनांगोन एसेबाबो जोङो जोंनि फारसेथिं डमिनेट खालामनानै लाखिनो हानाय बायदि जों नुदोंमोन आरो बर्थमान दा बियो गैथ'ला अके उनफोराव जानोबो हाफिननाय बेखौ नेना थानोसै गोबां दंबावो नै गुड निउज ब्रादार राइट लीलावती मुसाहारि नट पावारफुल गभर्नमेन्ट पावरलेस प्रमद बर' गभर्नमेन्ट प्रमद बर' सारनि गोहो गोलोन्दा जानायनि असे मा लिरखो बियो अके स' बिदिनो माखासे दङ दे आं थाब फरायलांसै जोबनाय नङा नङाब्ला
प्रमद बर'नि न'आवसो लांबायनो माखौ लांखोथाय मिथिला तरुन बर' बिथाङा लिरना हरदों कर्टखौ होनदों बिथाङा फाग्ला अर्डार बिटिआरनिफ्राय रङियायाव मानो फैनांगौ डिस्ट्रिक्ट कर्टआलाय थारैनो जों बेखौ जोबोद दुखु मोनदों रावबो लुबैयाखैमोन बिदि जानो प्रमद बर'खौल' बुंला जानाय नंलिया रायजोफोर मानोबा बे सोरखारा जाबाय नोरजिया सोरखार अके बेनिफ्राय सुबिन नार्जी वी केनट एक्सेप्ट द स्टेटमेन्ट अफ गुवाहाटी हाई कोर्ट गुवाहाटी हाई कोर्टनि स्टेटमेन्ट बेयाव माखासे पलिटिकेल प्रेसारबो थायो दै 100% राइट ब्र बिबुंसार बर' बिथाङा बुंदों हरमन ब्रह्म गुड मर्निं ब्रादार मा खालामनो हाबावनो दालाय थारैनो जों मा खालामनो हाबावनो अब्लाबो रायजो राजानि गांनाय उखैनायखौथ' जोङो एसेबाबो जोंनि गेजेराव सावरायलायखानांगोन लिडारफोराबो जुदि नोजोर होआबा जोंबो जुदि मिथिनानैबो मिथिबायदि थायोब्लाथ' जानाय नङा स' बिदि फिसा फिसा इनिसियेटिभखौ लानानै जों आवगायलांनांगोन जों पाब्लिकआ सांग्रां जानायजोंल' मा जानो जुदि गेदेर गोलावफ्रानो जेबो एक्सन लायाब्ला जों पाब्लिकआलाय मा खालामगोन खुंथाय गोहोआव थाग्राफ्रासो बे खामानिखौ हमथानो हायोना ब्र थारैनो जांगिला नार्जारी नोंथांनि बुंनाया सैथो नाथाय अब्लाबो जोंहाबो माखासे सिटिजेन हिसाबै रेसपन्सिबिलिटि दङ जोंबो जुदि सिरियै थाबाय थायोब्ला एख' एरखुदावाब्ला बिथांमोनाव आरो देहायाव नांबावनाय नङा स' जा हायो एसे एनै जोङो बेबायदिनो एरखुबाय थानांगोन अब्लासो एसेबाबोथ' बिजिरगोन बिथांमोना नुगोन स' बेबायदिनो 100% राइट बेनिफ्राय फोरबोफोर बसुमतारी 330 बर' हारिनि हालतखौ नुवासै नामा इउपिपिएलनि लिडार आरो प्रमद हालाबा खुंथायनिफ्राय ओंखार आरो खौसे नाजादो खौसे नाजानायखौथ' बयबो लुगैदोंमोन जोंबो जों रिजनेल खौसे जायोब्ला थारैनो मोजां जागौमोन नामा नाथाय मिथिखायो दा जोंना बर'जों बर'बा डेन्जार जाखायो मोसा लख्रा बायदि खमलायनाय गुबुनजोंबा हले दाउसा मावरिया नङा होनसै स' बिटिआर एकर्ड नट गुड टटेलि लाई गो बेक बे इमप्लिमेन्ट जाजोबाखै जाजोबा मोनसिगोन समाव बेसेबां मोजां बेसेबां गाज्रि नाथाय बिटिआर एकर्डनि थ्रुयै दा जोंहा एक्सएनडिबि आदामोननि माखासे जेंनाफोरा माब्लाहाय सुस्रांजायो बेबो जोबोद साननो गोनां बाथ्रा बेनिफ्राय आं भिडिअनि गेजेरावनो बुंनोसै जोंहा मानगोनां प्रमद सिएम सारा बुंदों जे थाबैनो एक्सएनडिबिफोरनि माखासे हाइनेस बा नन हाइनेस केसफोरखौहाय एनआइए बा बायदि एनआइए सिबिआइनिफ्राय थाबैनो सावरायनानै रिजल्भ खालामगोन होननानै बुंदों आरो आसामनि चिफ मिनिस्टार बिथांजोंबो सावरायगोन होनना बुंदों बेनि बागै बेनिफ्राय एभिक्सनखौ लानानै बिथाङाबो दिनै स्टेटमेन्ट होदों जागोन होनना बुंदों कर्टनि बिथोन होनाय बायदियै जाथारगोन बियो स' बेयावहाय बारा रायलायनो गोनां गैला होननानैबो बुंदों बिथाङा स' जोबोद मोजां जेरै बुंदों ओरै मावलाङोब्ला थारैनो जों बयबो गोजोननाय मोनगोन बेनिफ्राय जाथारनांगौ मानो होनना बुङोबा 2004नि घटनाखौथ' नोंथांमोना नै मैयानि भिडिअ आं एसे बुंदोंमोन स' बेवहाय धेमाजियाव माखासे फरायसा गथ'फोर आरो वार्कार्सफोरखौहाय 15 आगस्टनि पेरेड खालामनो प्रेक्टिस खालामफुबाय थानाय फैनाय समाव बिथांमोनखौ रिमटजोंहाय ब्लास्ट खालामनाय जायो ओमफ्राय बेवहाय गोबाङानो जिउ गोमानो गोनां जायो नाथाय बिथांमोना दिनै उदां अख्राङावसै नाथाय जोंनिया दासिमहालागै मोनसे हिस्टरिक सुक्तिनि उनावबो दासिमबो सासे फाउन्डारानो आरो बेजों लोगोसे माखासे सोद्रोमाफोरा जेलाव थानो गोनां जादों स' बेफोरखौ थाबैनो बिजिरना होनांगौ बेनिफ्राय आदित्य खाख्लारि साराबो मा बुंखो स' बिथाङाबो स्ट्रिक्टलि थारमाने स्ट्रंलि एपिल खालामदों जे चैप्टार 10 एकर्डिं टु ट्राइबल बेल्ट एन्ड ब्लक जि आसाम लेन्ड एन्ड रेभिनिउ जि अर्डार दङ स' बेनि मथे एभिक्सना जाथारनांगौ होननानै सरकारखौबो खावलायदों आरो एनक्रचार्सफोरखौ थारैनो बेल्ट एन्ड ब्लकआव जुदि माबा खालामदोंबा बेखौ थाबैनो एभिक्सन खालामनांगौ आरो माखासे जाय जेनेबा जोंनिनो थागिबि ट्राइबेल्सफोरा जुदि बिदिनो माखासे फरेस्ट डुवेलार्सफोरनि एक्टनि थ्रुयै बिथांमोनखौ रिसेटेल खालामनानै होनायनिबो दाबि दैखांदों बिथाङा आरो एभिक्सनखौ थाबैनो जाजानो लुबैदों स' बेयो जोबोद मोजां खौरां जोंनि गेजेराव स' आसा खालामदों सरकारा बेबायदिनो मावलांगोन होननानै अके स' डेभिड बर' एडभकेट सार बिटिसिआव मासे गाधा आरो
खयथा मुख्रानि सासन सोलिगासिनो दङ अके नोंथांमोना स्क्रिनाव नायबानो जाबाय माखासे कमेन्ट्सफोरखौ आदा गुड निउज बिटिआर सरकाराव मा जाखो बर'फोर रायजोफोरा सांग्रां जानायानो सम फैदों जोंनि समाव हगारथारनो नाङा टेक अवे एबा मोनखानायखौ बर' अके नन्देसर गयारि बिसोर साथामसोआ बिटिआरखौ फोजोबस्रांसिगोन साथामसोआ होनदों अनसुमा बसुमतारी उल्था एक्सन लाब्लासो बम गावना बर' हारिनि जै होग्रा पलिटिकल पार्टिया सोर लिडारनि पार्टि स' बे दाख्लैबावै डेलिमिटेसननि माखासे ड्राफ्ट फैनाय समावहाय जोङो नुदोंमोन फैस्लाब मोनै बमा गावनायखौ स' बिदि रंजाग्रोनाङा जाफुंग्रोनो होनांगौ मोजाङैनो स' जुदि लिडारफ्रानो बेबायदि सा साज्रां माखासे इनफरमेसनखौ लानानै बिदि रंजानानै दिन्थिबा रायजो राजानाव मा मेसेज थांगोन स' बिदिनो अके स' बयनाबो फ्राय एखे जोबानो मेसेजफोरा स' आङो फरायजोबला नामा माने भिडिअआ जोबोद गोलाव जाबाय बेनिफ्राय नायलांनो हागोन आं स्क्रिनाव होनानै दोनदों नै स्क्रिनाव नोंथांमोना नायनो हागोन आरो डेसक्रिपसनावबो लिंक होगोन फरायफिननो हागोन दानिया ओमफ्राय जोंहा रंगलादानि मेसेजखौ आं फरायनो सानदों स' बिथाङा मैया अकस्मात आरोबाव फिन नुजाफिनबाय खनसे आरो बिथाङा मा बुंदों बेखौ नोंथांमोना नायनो हागोन भिडिअआव आं होआसै बेनि क्लिपखौ नाथाय बिथांखौ रायजो राजाफ्रा बोरैहाय गनायगोन बोरैहाय गनाया बेनि माखासे रिप्लाइ दङ कमेन्ट बक्सआवहाय आं बेखौ फरायथिनानै होगोन To be continue.